Serba ontai kuliah deh, ada sana. Raja boleh macam boleh kalau ni. Serba ontai kuliah dah. Jangan nak program pun dah hamse. Ya, jika ni selain birthday ni ada baze. Hai, tina beri ni bisa deh. Biwa mana beri kau ni jayar ni? biwa cukup saya kaya biwa. Tam bibi sungdangan. Mabe? Nilai, mawan nuzan mana kira nuzan apa je? Nilai yang. Mas tu biwa je. Ponir, alu, tomato. Halo logofer, asa kalama boy besho ni nomor zain dong nane, ambo zain dong. Jini ndam gua ni video borai na thalebai. Mane jini se borai rusne sadar na 4 days ni na 4 days sa ango boga mana dong mana neba. Ang di kezili Batasipur dakale program gain thangdong mana. By the way, ang jini speedin de emergency manta ke pidang neba ja jini 19 Oktober ambai nereza nizbri maithaiyaw माने बर्थडे सेलिब्रेशन खालामनो जा ब्रादारनि माने आंनि बिदानि फिसालानि बर्थडे सेलिब्रेशन खालामनो आरोना माने जोंहा ब्रादारनि फिसालाया दिनैनि डेटआव माने जोनोम मोन्दोंमोन आरोना जोंहा दादि उन्दैया बेनि थाखाय एसे गामिनि मानसिखौ लिंनानै पार्टी अमा बेदर बायदिसिना आरि लाबोलायदों आरोना बेनि थाखाय माने एसे आंथ' केक हानायखौ नुफैयासै बालिफुं थांबाय मा थांबाय बेरायना फैबाय बिदिनो ओमफ्राय नै गामिनि मानसिफ्राबो थांजोब्बाय Video orzai logo kau itu aku yang tidur nih kau jangan aku kan bawa video zeba nongal logo per nanti mana naik banza bay arang sase brother mane ang tu brother jali ang kuch darji jai ada mane be English maker be kau ang inviting kalam nih be kau nanti mana naik banza bay last tau nih jah brother nih soalnya besar bay besar nih kek ada arna jenis mane anto kek ane kau nufese bawa kami mesra nih yuk kayak hang bay sih kota tahu sampai nih ponira tam bibi sungdangan. Mabe? Nilai, mawan nuzan mana kira nuzan apa je? Nilai yang. Aku sungai ni ponira. Nilai yang sampai. Nilai nanggo muzan nukhaya nai, pona siapa nukhaya? Amna nai, amai mas tu be alu. Alu hai alu. Jadi alu side mana? Iu khana itu cuma gemu. Iu khana, hai bala apa? Kiba kibi. Anda sudah ni walau sungai. Nai ni ro ponira. Labu baik kalau Nih. Lu kan nggak tahu orang lah, spin nama. Ro. Kang nang lari. Kang nang laro. Dia ponira. Kang nang laro ang ni ku kang se. Ponira ni oh getah dah kasih stay. Nih be mana? Abu sonde. Labu tu mana hai? Blue color blouse ni. Bazai mana boleh kubra? Macam dah. Kami ni bazai jangan itu. Amai जोंहा नै आब' जायो बेखौ आब' ने Abu tu pagi. आब' जफाग्लि बि जफाग्लि होनो नामा नङा Nei tu pagi. ओइसिराम Aram jatuh ni. Ai. नै जोंहा नै Manu abah kesini. बिमानि बिब' सिख्लाथार आब'ना बिमायंना आब'नाबो जाला फाले आयंआ सिख्लाथार दाबो ओमफ्राय बिमानि महरखौ नायदों गैया सेस बुरै जाखाबाय जाबालाय नोंसोर खामालाय बुरैनो खावैनो बुरैलायलांबाय नोंसोरनो बोरायबायबा बिमायालाय मानो बुरै जानांगौ जाव गोवनो जादों फैदा जाखाबनो जाबां खुलिनायदों इसोर तुसैदि आयदा बिदि जानाय राजा जाजोनो आजा नोंनि बार्थडेमोन ना आजा नोंनि बार्थडे नाव नांदों नोंनि बार्थडेमोन दा न'नि मानसिबाबो जागोनसै उखैनाया जाला ओमफ्राय ट्रेनाव फैखादोंमोन जेबो जाखायाखै आंथ' ट्रेनाव जेबो जाखाया नै हब्बा बस जादो बस नै फोरमान बस जादो ओरैजाय नै ओंखाम जाबाय ओरैजाय पार्टि ओंखामनिबो दाम बारासोलैबा मासथु बे बाजै पनिर आलु टमेट' आलु पनिर जि गोथाव जाखादों जों संनो रोंखायो लाब्रा ओंखाम पापर दालि गोथावथार नैबे जा बाजै आरो लेबु नांगौ नामा नै लेबु टटेल पेज नि बिमा आरो बे टटेल पेज नि लेबु नै हट नै जोंना हट दाउल संख्रि नांगौ जादों नामा नोंलाय Dadah, nanggung. Ya, bidan ni selain birthday ni ada baze. Hai, tina buri ani bisa deh.
ओमफ्राय आदानिया बोराया फैयाखै ओमफ्राय सानैजों मा जालायोमोनलाय बेवाय जालायो आरोना ओमफ्य माने बोराय बुरैयानो समायो आरोना बेवायबा बिदिनो जायो बेवायबा माने बोराय बुरैखौनो लिंजायो आरो ने बेवायखौसो फसायखायो बियो गावनि गुबैजों थाबायखाया बेवायजोंसो थाबायो आरो नोंथांमोना आंनि प्रग्राम गाखोनाय एबा आंनि स्टेज डायलग मारिनायखौ नोंथांमोना ससे क्लिप नायदो आरो माबोरै अन्थाइ खुबै जानाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन नायबानो जाबाय आरोना बे भिडिअ ओमफ्राय दाख्लैनोसै दे ओमफ्राय बे भिडिअखौ दाख्लै आपलड होआखै ओमफ्राय दिनै बेजों लगायदेरनानै होबाय आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना अके लोंला जाला खालामदोंबाबो एसेल' बांद्राय दा खालाम मोजां नुयो शिखर मोनजाथाराखै ओके बयबो गासिबो सोरबा अन्थाइ खुबैदों दे आदासना रायजोफोरनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय सोरबा अन्थाइ खुबैदोंब्ला जों दानो प्रग्रामखौ बन्द' खालामसै बेयाव सोर खुबैदों बे निजा फैनानै ला आरो बिदि खुबैबा जों प्रग्रामखौ बन्द' खालामसै नोंथांमोना मा सानो बन्द' खालामना होमबा बिदि बानायनानै सोर खुबैनांगौ थेंक इउ दानो प्रग्रामखौ सिनायथि होबाय एबा आरो जोंबावबाय बिथांमोना जोबथ'बाय नङा होमबा बेखौ लुबैदों अके थेंक इउ दा लास्टआव बेखौ बुंनो सानो जय दुर्गा पूजा दिखेजुली जय दिखेजुली दुर्गा पूजा दे ओके गाइस गुड नाइट बाय बाय